खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोरनि हेफाजाबाव बैसागु बरायनाय फोरबो खुंदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय घरामारिनि बाथाबारि गेलेग्रा फोथाराव घरामारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, हारिमु आफाद आरो ट्राइबेल संघ जथायै गिबि खेबनि थाखाय आगु बैसागु एबा बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव आलासि महरै BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, UBPO नि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर', सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गासै सा 500निबो बांसिन मोसाखावरिफोरा बैसागु मोसानानै दिन्थिदों आरो दिनैनि बे बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जोबनानै थाङो। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय गासैबो आसामनि रायजो राजाफोरनिसिम जोङो जासिबाय। दिनै घरामारि ओनसोलनि नैबे बाथाबारि गामिनि जे गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव घरामारि बर' थुनलाइ आफाद, घरामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो घरामारि खौसेथि बर' सुबुं आफाद मोनथाम आफादजों लोगो नांनानै जि मोनसे बैसागु बरायनाय फोरबो बिथांमोना खुंबाय। जोङो सोब गोजोननाय मोनदों। बिसेसके बे घरामारि बायदि ओनसोलाव बिथांमोना जि 520सा मोसाग्रा लानानै बैसागु मोसाबाय, बे मोसानाया खोब बाख्नायथाव। जोङो बुंनांगोन जे बैसागुआ खालि फोरबोल' नङा, बैसागुनि गेजेरजों जोङो बर'नि राव हारिमुफोरखौ फोथांनाय आरो फेहेरनाय बेनि खामानि मावो। जेरैहाय बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, धोरोमजों लोगोसे जोङो जोंनि बर'नि जे राव हारिमु बेखौ बेजों हमथानानै लाखिनाय, फोथांनाय आरो फेहेरनाय बेनि खामानि मावो। आङो घरामारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बायदि नैबे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय। दिनैसो जों नुनो मोनदों बेयाव मोनसे समायना रमायना हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिया बेखिनियावनो थोजासे होननानै नोंथां बुङो? बेखिनियाव थोजासे नङा। दिनै बैसागु, जिहेतु बैसागुआथ' रंजानायसो, दिनै रंजानाय हाबाफारि बेयो। रंजानायजों लोगोसे हारिमुखौ जे बिथांमोना देखायदों, आं दहायनो होनदों बिसेसके घरामारि बायदि ओनसोलाव बेबायदि हाबाफारिया खोब बाख्नायथाव। घरामारि ओनसोला सनितपुर जिल्लानि बर'फोरा थानाय मोनसे बर' मैखोम ओनसोल। नाथाय बे ओनसोलनि बर' फिसाफोरा गोबाव समनिफ्राय असमिया राव रायज्लायबोदों। श्रीमन्त शंकरदेवनि संकरिया धोरोमखौ बेहाय फालिबोदों। नाथाय माखासे समनिफ्राय जों नुनो मोनदों बे ओनसोलाव गोबां समाजारि गुस्लायनाय फैबाय। आथिखालाव बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बजबनानै जिउ खुंदों आरो गिबि खेबनि थाखाय बेहाय दिनै जोबोद बुरजा बिसानाव रंजालि बैसागो बे फोरबोखौ बिथांमोना फालिदों बेहाय। आरो बेयाव दाफ्रोमबो गामिनिफ्राय बेहाय 500निबो बांसिन बर' हिन्जावसाफ्रा जयैनो बैसागो मोसादों। दा जों बुंनो हायो जे बे सनितपुर जिल्लानि घरामारि ओनसोलनि थागिबि बर'फोरनि बे मोनसे हारिमुवारि जावरिखांनाय आरो धोरोमारि जावरिखांनाय, बे बर' हिसाबै गावखौ सिनायथि होनायनि, बर' हिसाबै गसंनायनि, जिउ खुंनायनि मोनसे गोदान जागायजेननाय, मोनसे गोदान रोखोमनि ससियेल रिभलिउसन बिथांमोना लाबोनो हादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं खावलायगोन बे सनितपुरनि घरामारि आरो लोगोसे गुबुन गुबुन बर' गामि ओनसोलफोराव माने बैसागो फोरबोखौ जोबोद गाजा गोमजायै बेबायदिनो फालिथोंसै, बर'नि हारिमुखौ अनसायथोंसै आरो मुलुगाव जों मोनसे सोदोमस्रि गोनां हारि हिसाबै, गेरेमसा बर' माहारि हिसाबै सिनायथि होनो आवगायबोदों। बे ओनसोलाव
गामि मोनफा मोनफायाव बैसागो रंजाबोदों बिथांमोना सिगांनिफ्राय नाथाय बेबायदि खौसेयै जथायै दाबसेयाव ज' जानानै बेबायदि एफा मोनसे गिदिर हारिमुआरि रंजाथाइ फोरबो बैसागो फोरबो बिथांमोना खुंबोफेराखैमोन दा बे गिबि खेबनि बिथांमोननि खुंनाय आरो बेहाय 500निबो बांसिन बर' आइजो सिख्लाफोरा बैसागो मोसादों गामिनि रायजो राजा मानसिफोरखौ बेहाय नुनो मोनदों 80निबो बांसिन बैसोगोरा सुबुंफोरखौ जयै समाजा मान होदों खुलुमदों बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लानाया बे ओनसोलनि जारिमिनारि जाथाय जोङो गिबियावनो दुलाराय आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो नोंथांमोननि चेनेलनि द्वारा जोङो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जोङो सनितपुर जिल्लानि बे गुरामारि ओनसोलाव जोङो बे बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जोङो बोखांफिननो थाखाय जोङो नारा नाथा नाजानानै गिबि खेबनि थाखाय गुरामारि दखरानि मोनफ्रोमबो बर'नि आफादफोरा जथायै जोङो बे बैसागु फोरबोखौ खुंदों आरो बेवहाय जोङो 500नि गोजौआव मोसागिरिफोरखौ मास मोनसे बिथांमोनखौ बैसागु फोरोंनानै बैसागु मेथाइ बैसागु मोसानाय फोरोंनानै दिनै जों मथाबारि गामिनि बे गेलेग्रा फोथाराव बिथांमोनखौ ज' खालामनानै जोङो मोनसे बैसागु बरायनाय फोरबो हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव गुरामारि ओनसोलनि मोनफ्रोमबो गामियाव बे बैसागोनि जि मोनसे बर'नि जि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय बेफोरो गासिबो फैफिनजोबगोन होननानै जों आसा खालामदों आरो इयुनाव जोङो राव गोमालांनाय धोरोम गोमालांनाय गाननाय जोमनाय गोमालांनाय बेफोरो गासिबो फैजोबगोन होननानै जों आसा खालामनानै इयुनाव मोनफ्रोमबो गामियाव जों बैसागुखौ बिदिनो खुंबाय थागोन होननानै जों आसा खालामदों दिनैनि नैबे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि जोबोद बाख्नायथाव रायजो राजाफ्रा गमामायैनो बिथांमोना जोबोद सहाय खालामदों गावसोर रायजो बिथांमोना रां थाखा फैसा होनानै गावबो लोब्बा जानानै गामिनि रायजोफ्रा जेरैबायदि नारा नाथा नाजानानै दिनैनि बे बैसागु फोरबोखौ बिथांमोना जाफुंहोदों होननानै जोङो आसा बुंनो हायो आलासि हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि बिबानगिरि बिथांमोनखौ लिंदोंमोन नाथाय जिल्लानिफ्राय सफैनो हादों मिरुनिफ्राय जिहेतु बिथांमोनाबो मिरुआव बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुङो बेनि थाखाय बिथांमोना एसे फैनायाव उसुबिदा जाबाय नाथाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म बिथां मोननो हादों आरो लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिनेस्वर बसुमतारी सारखौ मोननो हादों आरो लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैखौबो जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों